बिटिआर ओनसोलाव मा जागासिनो दङ जोबोर गिथाव जाथाया सेराव फैगासिनो दङ गोबां खनले जाथाय गावलायनाय सोरखौबा बुनाय गुबुन हारिजों बुजानाय गुबुन हारिजों सोरजोंबा माबा मोनसे खालामजानाय बायदि जाथाया सेराव फैगासिनो दङ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय आरो दिनै जोङो मोननै टपिकनि सायाव खोथा सावरायगोन मोनसेयानो जाहैबाय सासे बर' सुबुंखौ गुलि गावदों आरो गुबुन मोनसेयानो जाहैबाय सासे बर' सुबुंखौ गुबुन हारिया फैनानै न' हाबनानै गाग्लोबदों सेस ओरैबायदि आसरित खौरां मोनगासिनो दङ जोंनि बे बिटिआर ओनसोलाव जोंनि बे बिटिआरखौ जोबोर सान्थि फैबाय होननानै बुंदोंमोन माखासे दैदेनगिरिफोरा नाथाय मा नुनो मोनगासिनो दङ दा अब्ला जों गिबियावनो नैबे भिडिअखौ नागिरगोन जायबा गुलि गावजानाय बर' सुबुं बेखौ माने गुलि गावदों आरोना गुलि गावजानाय बर' सुबुंनि मुङानो जाबाय निर्मल बसुमतारी निर्मल बसुमतारीया बरदिननि थाखाय बा क्रिसमासनि थाखाय बिथाङा खृष्टान मानसिमोन जानांगौ बिथाङा बन लायदोंमोन बन लायनो थांनायावनो बेखौ गुलि गावदों बन गोरान क्रिसमास जानो थाखाय बन लायनो थांदोंमोननो ओमफ्राय आरो रायजोफोरा बुंनाय बायदिब्लाथ' बे सासे सिखारिबो नङा आरो दंफां फालांगिरिबो नङा आरोना बिदि हाग्रानि दंफांखौ खननानै फानग्रा नङा नाथाय नायबानो जाबाय नै बायदि मोनो नोंथांमोनाव बुंबानो जाबाय অলপ আগতে এটা ইনসিডেন্ট এটা হৈছিল আৰু তাৰ পৰিপ্ৰেক্ষিতত আমি মানুহ বিচাৰি আহিছোঁ কি ইনসিডেন্ট হৈছে স্যার ইনসিডেন্ট মানে এতিয়া হৈছিলে ফৰেষ্টৰ লগত কিবা এটা ইনসিডেন্ট হৈছিলে আমি সেইটো ৰিগাৰ্ডিঙত আহিছোঁ কাৰোবাক আটক কৰিলে নেকি স্যার পাইছোঁ আমি কেইজনক আটক কৰিছে এতিয়ালৈকে এজনমান পাইছোঁ আমি এতিয়া বাকী আৰু চাই লওঁ কি নাম স্যার নামটো তাৰ ৰাকেশ ইছলাৰী আছিলে নামটো আচলতে ঘটনাটো কি না সেইটো বিষয়ে আমি এতিয়া বৰ্তমান আমি মানে বৰ্তমান চলি আছোঁ গতিকে আমি মাছে ফাগলা জাথাই জাগাसिनो ইফালে সেইটো বিষয়ে আমি একো নকওঁ বৰ্তমান পিছত আমি দেখা যাব হ'ব বল ঘটনাটো কি হৈছিল নো এই খৰি আনবা যোৱাই আৰু এই বৰদিনৰ নামত ঘৰত খৰি নাই এই খৰি আনবা গৈছিল তাতে মানে ফৰেষ্টৰ মানুহে লগ পাইলে ধৰি লৈ গ'ল আৰু কৰিছে নেকি গুলি কৰিছে কিমান যায় গুলি কৰিছে এইটোতো আমি শুনাত এক জায়ে কৰিছে তিন জায়ে কৰা নাই গুলিটো কাৰ গাত লাগিছে এইটো যিটো এই গুলিটো কাৰ গাত লাগিছিল নিৰ্মল বসুমতাৰী গাত এতিয়া তেখেত ক'ত এতিয়া বৰ্তমান মছলপুৰ লৈ গৈছিল মছলপুৰত পাৰা নাই এতিয়া গুৱাহাটী জিএমচিত ৰেফাৰ কৰি দিছে টাউন ক'ত গৈছিল এতিয়া গুৱাহাটীতে আছে গুৱাহাটীতে আছে আৰু কাক পুলিচে কাক ধৰিলে এতিয়াতো ৰাকেশক ধৰিলে ঘৰত গৈ পেলাই ৰাকেশক কিয় ধৰিলে তাৰ লগত আছিল টাউন একেলগে আছিল খৰি কাটিব গৈছিল টাউন চোৰাং চিকাৰী নহয় এই চিকাৰী নহয় কিহৰ জংঘলত কিহৰ কাৰণে গৈছিল খৰি আনিব গৈছিল খৰি এতিয়া কি বিচাৰে আপোনালোকে এতিয়াতো আমি এইটো এৰি দিব লাগে এইটোতো বিনা দুখী খৰিহে আনিব গৈছে এইটোতো চোৰাং চিকাৰী নহয় বা দুশ্মনী কাম কৰা নাই সিহঁতে গুলি ক'ত লাগিছিল গাত লাগিছে গাত এতিয়া অৱস্থা কেনেকুৱা অৱস্থাটো ময়ো ক'ব নোৱাৰোঁ এতিয়া জিএমচিত আছে যিজন মানুহে খৰি আনিব গৈছে ইহঁতৰ মাজত ফায়াৰিং কৰি দিছে তাৰ গাত লাগি গ'ল তেওঁৰ বিনা দুখী মানুহ ন বিনা দুখী আৰু একো নাই খৰি কাটিব যোৱা মানুহকো যদি গুলি কৰে তেতিয়াহ'লে কেনেকুৱা হ'ব জংঘলত বৰদিনৰ কাৰণে ভূটান আছিল নে আমাৰ ইণ্ডিয়া আছিল ইণ্ডিয়াতে আছিল নেকি এইটো ইহঁতে নিৰ্মলৰ বিষয়ে সোধ পোছ কৰাৰ কাৰণে তেওঁ পুলিচে উঠাই লৈ আনিছে তাৰ ঘৰৰ পৰা কাক আনিছে ৰাকেশ ইছলাৰী ক'ৰ পুলিচ আহিছে এইটো আমাৰ চিমলা থানাৰ পৰা আহিছে চিমলা থানাৰ পৰা अब्ला लोगोफोर बे मोनसे जोबलायबाय बे मोनसे जोबोद गिथाव जाथाय माने जिखिनि गुलि गावनायनि दाखालिबो सासे बेनेडिक्ट ना मा नाम बिनामिन ना बेनेडिक्टमोन बे बेंटल साइडनिया बेखौबो गुलि गावदोंमोन फेन्दायाव आरो नै दा बेखौ मोदोमाव गुलि गावलायबाय ओरैबायदि आसरित मा जागासिनो दं बेखौ मिथिला आरोना ना सोरनिबासो फान्दायनाय ना मानाय बेखौसो जों मिथिला बन गोरान लायनो थांदोंमोननो बन गोरान लायनो थांनायावनो बेबायदि गावदों आरोना दा बे जाथायनि सायाव नोंथांमोना बुंनो सानो नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय अब्ला जों दा नैबे जायबा जगत ब्रह्मखौ माने सानै मानसिफोरा गावसा न'आव फैनानै सानै माने सानैया बुदों आरोना माखासे मानसिफोरा बैसा न'आव फैदोंमोन जाहैबाय राजबंशी मानसि होननानै खोन्थादों रायनो टाइटेला सानैया जाहैबाय माबा बुग्राफोरनि मुंखौ दा बिथाङानो फोरमायगोन नोंथांमोना खोनासंबानो जाबाय गावखौ माने हराव फैनानै बुफैदोंनो आरो 47 AK-47 राइफल नागिरफैदोंमोननो नायबानो जाबाय नै लोगोफोर भिडिअआ एसे गोलाव जागोन दे दिनैनिया नोंथांमोना नायबानो जाबाय दिनैनिया भिडिअआ 10 मिनिटनि बारलांगोन जानो हागौ मा जादोंनो दिनै मोनायाव आदा घटनाया माने हरनि 11:30 बिसोरो गाबज्रिफैबाय आंखौ गाबज्रिफैनानै दाना जगद्दा होनफैदों ओमफ्राय बे आंबो सिनायनाय हिसाबै दरजाखौ खेवना हरनि 9:30 ना 11:30 खेवदोंबो गेटखौ खेवनाय लोगो लोगो फुरा एटेक खालामबाय आरो नैबाव बुबाय ओमफ्राय जोबाय नै बिखायाव जोदों जोनानै उदैयाव जोसिन खालामबाय आंथ' ओरै माबायाव गोग्लैबाय वाल सेराव वालाव नैबाव नांबाय आरो
ओमफ्राय नैबेयाव सौदों सौनाया दा हाथाय हाबदों आरो नैबे साबैसेमोन बिसोरलाय बिसोर बुग्रा मानसियाथ' सानै ओमफ्राय माबाया फैफाग्रा साथाम साब्रैसो दंमोन आरो खिन्थु जाय फैफादों बिसोर जेबो खालामाखै आरो ना मानो थाखाय नोंखौ बिदि खालामदों माने बिसोर बुंबाय ओरैबायदि जादों घटनाया माने जोंथ' बेहाय थांनानै फैबाय न'आव फैनानै 12:30सोआव ओंखाम जायै लोङै उन्दुबाय आरो दाना फैनानै एटेक खालामनायनि उनाव बुंबाय नों जोंखौ गुन्दा फाथायनानै जोंखौ एटेक खालामहोदों नोङो जोंखौ बुदों आरो मबाइलाव देखायबाय आरो बुजा मारदों बे मानसिया बियो बै जाय आंखौ बुफैग्रा बुजा मारदों दाना सोर बुदों होननानै सोंबाय जोङो बुंनायाव बे बुंबाय नोंसिनि बर' मानसि बिराद दादागिरि जाबाय नोंनाव AK-47 खयथा दं बिदि जाबाय आरो नोंखौ न'खरैनो दंस' खालामलांसै नै नोंखौ दानो फोथारलांगोन बिदि दमहोलांबाय बुसि बुनानै सोर बिसोरलाय बिसोरथ' राजबंसि गोजा बबेनि बे सासे माबानि साखाथिनि सासे आरो नैबे माबानि हेखयफारानि सासे बुग्राफ्रा जों सिनायखायो आरो बिसोरखौ नों दा पुलिसफोरनो खबर होदोंना होआखैमोन आं दा माबायाव एफआइआर होनानै फैबाय आं दा केस होना फैबाय बासुगाव थानायाव होनानै फैबाय आरो नोंखौ सिगांनिफ्रायनो बेफोरबायदि टारगेट दंखायोमोन नामा दाथ' टारगेट दंना गैया जेनेबा बिसोरो ओरैनो रिभेन्स लाबाय थाखायो ओरैनो आरो बर'नि सायावथ' बायदिसिना खोथा बुंनाय मथेथ' बेखौनो बुजायो एसे हिंसा दङ मानसिफ्रा बिदि आरो लोंनायमोन नामा बिसोरो लोंखानाय बिराद लोंनाय हमथाबोबो हायाखै आरो खाथि खालानि मानसिया हमथादोंमोन साफा सानैया माने खोथाखौ मानिथारा ओमफ्राय जाखांनायनि उनाव आरो थांलायबाय थांनानै फैनानै आरो दरजाखौ जोखौ फैफिनो दरजायावथ' गासिबो दागिजोबसै जुथानि दाग मा दाग दरजाखौनो जोखावजोबदों दा बिथांमोननि सायाव सरकारनिसिम माबा खावलायनो सानो बिसोर दायनिगिरिनि सायाव बिदि दुथां आखुनि माने जोंबो दा बर' मानसि हिसाबै जों बेयाव थायो बयजोंबो मिलायथि खालामनानै थायो जों बिदिया जानो नाङामोन आरो मानि जाहोनाव जाखो आंबो बुंस'नो हाला बर' मानसिया बिराद दादागिरि जाहैबाय बर'नि बिराद दाय दं आंनाव AK-47 नागिरफैदों बिसोर आंनाव बबेनि उरुन्थि जाखो AK-47 थांलायनो बेफोरनि सोमोन्दै आं जेबो बुंफिनासै आरो फोरखौ नोंथाङा सिनायो नामा औ सिनायो मा नाम सासेया शंकर राय आरो सासेया रिनय राय बिनिफ्राय सासेया नैबे साखाथिनि आरो सासेया माबानि हेखयफारानि होमबा साखाथिनिखा औ अब्ला लोगोफोर बेबो जोबलायबाय जोबोद दुखुनांथाव जाथाय मोननैबो गोबां दुखुनांथाव सानै बर' मानसि बेबो बिटिआर ओनसोलाव मोनसेया जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टआव मोनसेया जाहैबाय बाक्सा डिस्ट्रिक्टआव गोबां दुखुनांथाव माबायदि जाथाय जागासिनो दङ गोबां दुखुनांथाव बेखौ आं बुंनो थाखाय राव गैला अब्ला लोगोफोर नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो नोंथांमोना नोंथांमोननि साननायखौ नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय आरो लोगोसे लाइक खालाम गोसो दंबा लाइक खालामदो लाइक खालामनो गोसो गैयाबा दा खालाम शेयार खालाम गोसो दंबा खालामनो गोसो गैयाबा दा खालाम गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि